खुलुमबाय इउनाइटेड निउसाव नोंथांमोनखौ फिन बरायहरनाय थाबाय। दिनै सनापुर गुदि बर' थुनलाइ आफादा 70थि बर' थुनलाइ आफादनि गोथार जोनोम सानखौ गाजा गोमजायै फालियो। दिनैनि बे सानखौ दुलाराय बर' माहारियानो बर' थुनलाइ आफादनि बे गोथार जोनोम सानखौ जोबोद गाजा गोमजायै फालिदों। थिग बेबादिनो बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय सनापुर गुदि बर' थुनलाइ आफादा बड' नेशनेल एकाडेमि बरपुखुरि फरायसालियाव 70थि बर' थुनलाइ आफादनि गोथार सानखौ गाजा गोमजायै फालिदों। हाबाफारि बायदियै फुंबिलि समाव बर' थुनलाइ आफादनि गोथार फिरफिलाखौ सनापुर गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि शिबनाथ ब्रह्मआ बिरहोयो आरो मुंख्लंफोरनि मुङाव बिबार बावजेनो महानन्द नार्जारिया। बे हाबाफारियावनो सनापुर गुदि बर' थुनलाइ आफादनि सिङाव थानाय गंब्रै गोजौ फरायसालिनि फरायसा फरायसुलिफोरखौ लानानै सोंगाब बादायलायनायबो लानाय जायो। बेवहाय इउएन एकाडेमि बरपुखुरि फरायसालिया सेथि बान्थाखौ मोननो हायो। लोगोसे बे हाबाफारियावनो फेदेरखां कासा बसुमतारीजों सोरजिजानाय माबोरै आरो मानो बिजाबखौ सनापुर गोजौ फरायसालिनि लेङाइ गोरायुं मिस्टार एल.बि. बर' बिथाङा बेखेवना होयो। बे मेलखौ सामलायदोंमोन सनापुर गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मिस्टार शिबनाथ ब्रह्म आरो नेहाथारि रबिचरन बसुमतारीया। लोगोसे बे मेलावनो गाहाय आलासि महरै बाहागो लायो सबिराम नार्जारि, गहपुर जिल्ला बर' थुनलाइ आफाद गाहाय नेहाथारि महानन्द नार्जारि, बारग' नेहाथारि गहपुर जिल्ला बर' थुनलाइ आफाद मेघनाथ ब्रह्म, लोगो नेहाथारि गहपुर जिल्ला बर' थुनलाइ आफाद बिरबल बसुमतारी, गोरायुं इउएन एकाडेमि सनापुर लक्षिराम बर', लोगो आफादगिरि गहपुर जिल्ला बर' थुनलाइ आफाद खायला सरगियारि, गोरायुं इउएन एकाडेमि बरपुखुरि आरो ओनसोलनि गोबां मेलेमजिबि बिथांमोना। जिल्ला बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि जानानै लोगोसे दिनैनि बे सनापुर गुदि बर' थुनलाइ आफादनि बर' थुनलाइ जोनोम सानखौ लोब्बा लानानै दिनैनि बे बर' थुनलाइ जोनोम सानखौ फालिनायाव नुजाफैनो हानाय मिडियानि मानसि, बड'लेण्ड रादाब आरो इउनाइटेड निउसनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय थाबाय। दा दिनैनि जोंनो बेयाव मानि थाखाय जमा जादों आं बिनि सायाव एसे बुंनो सानदों। जोंनि दिनै बर' थुनलाइ आफादनि 70थि जोनोम सान गायसनथाइ सान बेखौ लोब्बा लानानै सनापुर गुदि बर' थुनलाइ आफादा दिनैनि बे दिनाव बर' थुनलाइनि फिरफिला बिरहोनाय हाबाफारि लादों। बेजों लोगोसेनो जोंनि बर' थुनलाइनि खामानि मावनानै मुंख्लं जालांनाय बिथांमोननिसिम जोङो गुदि आफादनि जानानै लोगोसे आङो जिल्ला आफादनिफ्राय नुजाफैनानै जोङो बिबार बावनाय हाबाफारि फोजोबखांबाय। दा जोंना हाबाफारि दंबावो। जोङो दिनैनि बे बर' थुनलाइ जोनोम सानखौ लोब्बा लानानैनो दिनै जोंनि बे बड' नेशनेल एकाडेमिनि फरायसालियाव जोङो फरायसाफोरनि जौगानायनि थाखाय सोंगाब बादायलायनायबो लादों, हाबाफारि लादों। बियो एसे उनाव जासिगोन आरो बेजों लोगोसेनो जोंनि गहपुर हालामनिफ्राय माखासे लिरगिरिफोर दङ। बै लिरगिरि बिथांमोनहा गावनि बिजाबखौ बेखेवनाय हाबाफारिबो लादों। दा दिनैनि नैबे जोंनि सनापुर गुदि बर' थुनलाइ आफादनि 6 नभेम्बर खुंनाय सानाव जोंनि हालामनि जोंनि गुदि आफादनि सिङाव थानाय गासै फोरोंगिरि, फरायसा, गासै मेलेमजिबि बिथांमोना जोंनि बेयाव बाहागो लाफैजोबगोन। दा जोंनि हाबाफारिया दासिमाव बर' थुनलाइनि फिरफिला बिरहोनाय आरो मुंख्लंफोरनि बिबार बावनाय बेखिनिया जोबबाय। दिनैनि बे जि सोंगाब बादायलायनाय बे हाबाफारियाव माबे फरायसालिनिफ्राय बाहागो लाफैदों फरायसा फरायसुलिफोरा? दिनैनि बे सोंगाब बादायलायनायाव जोंनि सनापुर गुदि बर' थुनलाइ आफादनि सिङाव गंब्रै गोजौ फरायसालि दङ। जेरै बड' नेशनेल एकाडेमि, इउएन एकाडेमि बरपुखुरि, सनापुर बर' गोजौ फरायसालि आरो सनापुर इउएन एकाडेमि बे गंब्रै फरायसालिनिफ्राय फरायसाफोरा दिनैनि बे सोंगाब बादायलायनायाव बाहागो लाफैनाय जागोन। दिनै 2021 मायथाइनि दिनैनि बे 6 नभेम्बर खुंनायाव बेवहाय आंबो नुजाफैनो मोननानै गोसोखौ जोबोद गोजोननाय मोन्दों। सनापुर प्राइमारि बर' थुनलाइ आफादनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर। दा बेजों लोगोसे जोंनि बर' थुनलाइ आफादा माब्लानिफ्राय जोनोम जाबोआ, माबोरै सोलिबोदों बिनि सायाव एसे फंनैसो बुंनो सानदों आङो। गिबियाव जोंनि बर' थुनलाइ आफादा बासुगाव बेवहाय
1952 मायथाइनि दिनैनि 16 नभेम्बर सानावनो गासै आसाम, बेंगल आरो नेपाल बेफोरबायदिनिफ्राय माखासे डेलिगेट्सफोर आरो बिथांमोनखौ लानानै सावरायलायनायनि गेजेरजों बर' थुनलाइ आफादखौ दानाय जादोंमोन। बेवहाय गिबियै आफादगिरि महरै जयभद्र हागजेर आरो नेहाथारि हिसाबै सनाराम थाउसेन बिथांमोनखौ बिबान होनानै गिबियाव बर' थुनलाइखौ दानानै आरो बर'नि हारिमु, राव, थुनलाइ बेखौ जौगानायनि फारसे हाबा मावबोबाय थादोंमोन। बेबायदिनो सम बारलांनाय लोगो लोगो गुबुन गुबुन बिबानगिरिफ्रा गुबुन गुबुन समाव बायदि रोखोमनि हारिनि राव थुनलाइ जौगानायनि थाखाय हाबा मावबोदों। दा दिनैसिम जोंनि बर' थुनलाइ जोनोम साना 70थि जाफैबाय। दा बे 70थि जाफैनायाव जोङो ओरैनो फिसाहैब्लाबो सनापुर गुदि बर' थुनलाइ आफादा जाखिनि हाबाफारि लादों बे हाबाफारिफ्राव मानसिफोरनि बाहागो लानाय रायजो राजाजों लोगोसे फोरोंगिरि, बिबानगिरि आरो मेलेमजिबि बिथांमोननि बाहागो लानायखौ नुनानै आङो गोजोननाय मोन्दों। दा बेखिनियाव जोङो फंसे बाथ्राखौ बुंनो हायो जे जोंनि बर' थुनलाइ आफादनि मावनांगौआ गोबांथार दासिम गोदो जेसेबां दङमोन दासिम बांनायनिफ्राय बांसिनसो जानानै दङ। मानो होनब्ला जोंनि राव थुनलाइखौ जोङो फोथांनानै लाखिनायाव जों हारिनि माखासे हारियारि आफादफोरा ज' लोगो नांनानै सरकारनि सायाव जोङो नारसिननाय बेबस्थाखौ लानो नांगोन। बेबायदि खालामब्लासो जोंनि बर' थुनलाइ आफादनि जिथुनिखि मेन उद्देश्य बा बर' हारिखौ जौगाहोलांनायनि जिथुनिखि लामा बे लामासिम जों सहैनो हागोन होननानै आंहा फोथायनाय दङ। बेनिखायनो जोंनि गेजेराव थानाय जिथुनिखि राजनितिक हान्जाफोर बिथांमोनहा गुबुन राजनितिक हान्जानि सिङाव थानानै जि खामानि मावनो हागोन बे खामानिया माने जोंनि थाखाय सेटिसफाइड नङा, गोजोनथाव जानाया। बेनिखायनो उदाङै जुदि जोंनि हारिनि सायाव जोंनि हारिनि थाखाय जुदि मावलांनो हायोब्लासो गाव हारसिङैनो जुदि डिमान्ड खालामनानै नांगौफोरखौ जों बिख'नानै लानानै जेब्ला जों हाबा मावलांनो हागोन अब्लासो जोंनि जिथुनिखि मेन उद्देश्य मेन थांखि बै थांखिसिम जों सहैनो हागोन होननानै आं सानो। दिनै जोङो बरफुख्रि गेजेर फरायसालि आरो इउएन एकाडेमिनि लांगोनायावहाय 70थि बर' थुनलाइ आफादनि गायसन सानखौ गाजा गोमजायै फालिदों। बेवहाय जोङो कभिड प्रट'कलखौ एसे एनै मानिनानै सोलिनानै दिनैसिम दा जोङो सोंगाब बादायलायनाय हाबाफारि थांगासिनो दङ। आं बे सोंगाब बादायलायनाय हाबाफारि थांनायनि सिगां मोनसे खोथाखौ एसे आङो नोजोर बोनो सानदों। बेनो जाहैबाय जोंनि बर' राव एबा बर' मिडियाम, बर' बिजों बेखौ दावगानायनि बेलायाव जोंनि फरायसा आफादनि सुक्तिजोंआनो होन, बर' थुनलाइ आफादनि दाबिनायजोंआनो होन, जोंनो जेरै सेपारेट डाइरेक्टर फर बड' एडुकेसन एन्ड आदार ट्राइबेल लेंगुवेजेस बे बिफानारिखौ गथायदोंमोन। बे बिफानारिखौ गथायनायनि उनावहाय जोङो दासिमबो बिनि मावनानै होनाय हाबाफारिनि दावगानायखौ नुनो मोनाखै। बेनिखायनो आं दिनैनि बे सानावहाय आं आपिल खालामगोन जोंनि बिटिआर गभर्नमेन्ट, आसाम सरकार जाहाथे बिथांमोनहा नैबे सेपारेट डाइरेक्टर फर बड' एडुकेसन एन्ड आदार ट्राइबेल लेंगुवेजेस बे हाबाफारिनि सायावहाय नोजोर बोनानै जाहाथे जोंनि बर' मिडियामखौ दावगालांनायनि थाखाय गोख्रोङै बेखौ इमप्लिमेन्टेसन खालामनायनि हाबाफारिखौ लायो। आं बेखौ दिनैनि नैबे जोंनि बर' थुनलाइ आफादनि जोनोम सानाव खावलायो। गोजोन्थों।